होद जायगाया ओरैसो जासिगोन जासिगोन बेरायनो। ओरै थाङोबा हाजोजों हाजो मोनहैबाय भुटान हाबलांनानै बै सरलपारानिफ्राय नुहुरा होमबा बे मेन गेजेर हाजोजों थांथारबाय। ओरै थांथारोबा सिदा थाङोबा जायगाया साल बागानजों सालजोब सयथिबो। ओंखायसो ओरैजाय भुटानाव देन्जार अखा हायो। जोंनि ओरै आसामाव गैया, जिर'सो, अखायानो हानो रोंला। गोदाव सोराव नायला गासिबो सालजोब मा गोनां। सामफ्रामबो हायो भुटानाव, गोसोबानो अखा हायो। नंगौ। गासिबो साल बागानजोब सयथिबो, नेचारेला जा बरिया मोनदां जायगाखौ साल बागानजों। देन्जारसो जायगाया, बरिया। भुटाननि सरलपारानि सेरजों इ जायगा। नोंसोरथ' फैफेराखै, आंबो दिनैसो, जोंबो दिनैसो फार्स्ट फैदों। देन्जार। ओइ हाजोजों ओइ गान्दा, ओइ गान्दा, ओइ सदेन सदेन। लोगोफोर, खुलुमबायलै आरो खनसेबाव। जोबोद समायना जायगा, जेरैबो लामा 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 एकदमबारे बिबार फुल गायना होजोबनाय आरो मोनसेबो लामा सामायाव दाखोर बुस्थुखौनो नुवा। एफाग्राब क्लिन थायोलै बिसोरो, जा बरियाखा। बाराबो गिलु बालु नाङो। गोलोम बोथोरावथ' गोलोमनायानो नङागोनदां, ओरैबायदि थान्दा मानिना। केमेरा देन्जारलै जायगाया, सुइजारलेण्डसो। किधर जायगा रे, किधर जायगा, किधर? खुलुमबाय लोगोफोर। जोबोद समायना समायना मोजां मोजां जायगालै, जायगाया बरियाखा। खिन्थु नैबे जाहैबाय भुटाननि, बेखौबा मा होनो जोंथ' मोनथिला। भुटाननि जोबोद समायना न'लै बियो, जा समायना बिउटिफुलथार जायगाया। आयु, बरिया मोनदां जायगाखौ, एफा समायना आं नुफेराखैमोन बेबायदि जायगायानो बरिया। भुटाननि सिख्लाफ्रा खुसियानो लाजालामोन जोंखौ केमेरा खेबनाय नुनानै, दा ओरैबायदि खुसि मोनखायो मा होननो।